बिराद मोगथाङावबो नाय ओमफ्राय माइ गायनाय बिराद अबस्थाया गाज्रि ओमफ्राय माइ गायनाय फुनायखौ दोनथ'नानैब्लाबो नों हमनो फैबाय आङो थेंक इउ हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्य दिनैयो मा ब्लग लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर इनिफ्राय बुहुत माने लेटैहाय माने होनाय जादों लोगोफोर भिडिअखौ मानो होनबा जोंनियाव बेवहाय बिराद नेटनि प्रब्लेम दा आं जा जायगायाव दंफैयो जा जायगायाव माने जुदा जानानै फैबाय बे जायगायाव बिराद नेटनि प्रब्लेम आरो लोगोफोर नोंथांमोननि भिडिअखौबो माने आङो बेसेबा खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंसो माने नायना हरो आरो लोगोफोर ओमफ्राय खायसेनिखौथ' बिदिनो माब्लाबा नायनायानो जाया ओमफ्राय अब्लाबो माने आङो ट्राइ खालामगोन नाजागोन नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै हरनो ओमफ्राय लोगोफोर माने आंबो माने सम मथे माने भिडिअखौनो हगारनो हाया बा होनो हाया नोंथांमोना नेयै नायबानो जाबाय थौदो होमबा लोगोफोर मा ब्लग लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव Binarawan Zawahili Saboro
दिनैनि बे जोबथा बादायलायनाय हाबाफारियाव जोङो बिनानावखौ देंखो रोजाबगिरि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादों लोगोसेनो बिथांखौ जोंनि सालबारि स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय गांसे आर'नाइ बाजिजों मान बावनो थाखाय थियारि लोगोसे आं सारखौ जोंनि सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि सारखौ आङो गोथार आर'नाइ फालिजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। जों खाफाल गोनां जों दिनै जोंनि गेजेरावहाय मोननो हादों मिस्टार गोगोमसार गयारी बिथाङानो जाहैबाय सार बिथां सारखौ जोंनि गोगोमसार गयारी बिथांखौहाय बरायनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर। आरो जों जोंनि गेजेरावहाय आरो मोनबावनो हादों मिस्टार मानबीर बसुमतारी गेलेगासिनो दं बिथांखौबो बरायनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। थारैनो बिथां सानैया जोंनि उन जोलैनि थाखाय थुलुंगा आरो बिथांमोना गोजौ फारसे सौहैनाया जोंनि गोग्गानाय बिथांमोन बादि आरो जोंनि हारियावहाय उजिबावथों बेखौनो आनान गसाइनावहाय आरज गाबहरनाय जाबाय। Jai Bodoland दाखालि लाबनाय साम'खौनो माने दिनैसो सायनो सोलाबदो आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैबो माने बिथांजोनो नारा नाथार सायनो होनबा सायनो मोना ओमफ्राय माने साम'नि भेजाला ओरैबायसा खस्थ' लोगोफोर एखनब्ला माने साम'खौनो जानो बायो आङो लोगोफोर माने मास मोनसे मोननै मोनथामाव माने साम'खौनो बोसोराव खनसेल' जायो होनबाबो जायो लोगोफोर मानो होनबाथाय खस्थ' ना सायनोबो खस्थ' ओमफ्राय दायो दाखोनखौ गारखांनानै खिथुखौ गारनांगोन खिबुखौ गारखांना हुनांगोन हुनानै गोखै होलायनांगोन ओरैबायसा ओमफ्राय संनायावबोथ' बिराद भेजालखाना लोगोफोर ओंखायनो माने आङो उन्दै उनलाबो दं नालाय लोगोफोर बिराद खस्थ' मोनो आरो साम'खौ माने संनानै जानो ओमफ्राय दायो नै खावसे दंबावो सायनो ओमफ्राय नै खावसेदो सायखांबाय आरोना माबार सायना लाग्रोनोसै र' बिथाङा गेलेनायावनो दाननाया जायाबाबो बेदरा गलाया लोगोफोर ओमफ्राय जायखि माने सोबख'ना बोरायनो हाङा गलाङा लोगोफोर मानो होनबाथाय गोलावै दोनबाथाय नै खिबुखौल' दाननानै ओरैहाय गोलाव दोनबाथाय माने बेदरा गवा लोगोफोर बोराया सोबख'ना हां गलायनाय खालामनि दं लोगोफोर नारा नाथार सायखांबायबो हुखांबायबो आरो लोगोफोर ओमफ्राय हुनानै माने कारजि सारजि मोजाङै गोखै सोखै सेबनानै माने दायो आङो रुनायखौनो डाइरेक्ट देखायनोसै मानो होनबाथाय समनि आंखाल लोगोफोर फिसालाया माने गगा मोननानै ओरैबायसा खें माने जेबो मावनानै जानाङा ओरै आरो माने गावजोंनो टाइमखौ होगारबाय था ओरै आरो ओमफ्राय लोगोफोर माने आं दिनै साम'जों सबायजों ओरैबायसा जानो इन्टारेस्ट जानानै दंमोन नाथाय आंनि गोसोनि साननाया फैमाल जाबाय आरो मानो होनबाथाय फिसालाया जाहा गगा मोननानै लोमज्रो खाज्रो जानायानो माने हामाखै फारसेथिं सबाया थान्दा आरो लोगोसे साम'आबो थान्दाखा
इनिफ्राय माने साम'जों सबायजों आं संला लोगोफोर इनिफ्राय उपाय गैया साम'खौथ' लाबबाय जेला संखानांगोन गार'लाबो अन्थाव बाथाव खननानै लाबबाय जेला इनिफ्राय दायो आङो जारिजोंनो स्राय संनो होननानै भाबिबाय लोगोफोर मैगंखौनो माने जेबो नागिरना मोनासै मैथ्रुबो दंमोन मैथ्रुफोरजोंबो आरो संबाबो थान्दा मैथ्रुआबो फारसेथिं सबायाबो थान्दा ओमफ्राय आं माने जारिजोंनो दायो मेजरल' संनो होननानै सिदा सिदि माने जारिखौ खानानै लाबखांबाय आं लोगोफोर ओमफ्राय नै माबाखौ साम'खौ एसे रुदबनानै लाबाय आं लोगोफोर रुदबाबाथाय माने बिराद जानो बायो आंहा लोगोफोर डाइरेक्टनो संबाथाय ओमफ्राय नै ग्लब ग्लब रुना लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय इखौ माने थावजों आरामसे एवस्रोनोसै ओमफ्राय बिदिनो खारै सुख्रै एसे होनानै संनोसै आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आयै इसोर खाथियाव फैनायखौलाय बहाथो खारग' होबावनो ओरै होननानै आङो मैयानि समाव सम गैयाबाबो लोगोसे माने गथ' लोमजानायखौनो लानानै नेर लोमजानाय गगा मोननायखौनो लानानै थांदों आं लोगोफोर बिनानाव इलिसा बर'खौ माने लोगो हमनो आरो नायनो माने खाथियाव बेफोरबायसा नुनायबो जाफेरामोन ओरै होननानै ओमफ्राय नुब्ला बेफोरबायसा हरफोरावसो नुयो खोमसि खोमलाव माने मोजाङै माने फेसफोरखौ सिनायलांलायलाङा ओंखायनो माने खाथियावनो नायहैथारनोसै ओरै होननानै एसे जागायावनो फैनाय मानसिखौलाय बोरैथो नायालासिनो थानो हानो ओरै होननानै गथ' नेर गुजुनाय गगा मोननायखौनो लानानै आङो थांबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माने फिसालानि लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय एकदम मुलि दौबाबो माने खाथिथारा नै दाबो गुजुबाय दं लोगोफोर बेनिफ्राय माने एन्टिबायटिक दौदों बेफोरबायसानो मा मुलि हरनाय दौदों जायखिजाया बिदिनो फार्मासिनिफ्राय लाबै दौदों आरो लोगोफोर अब्लाबो माने लोमजानायफोरानो गगा मोननायफोरानो राना आरो माने गुंग्राय गगा मा बुंनो आरोना लोगोफोर बेनिफ्राय अब्लाबो खस्थ'नि गेजेरजोंबाबो मैयायो स्राय नायना फैनायसै आरो आगैमोनखौ लोगोसे माबा सुदेमसना आगै ओमफ्राय लोगोसे इलिजा बर' ओमफ्राय लोगोसे आरो बेयावनो जायगानिनो मानसि एमटिखौबो लोगो मोनबोबाय बिराद गोजोननाय मोनबाय आरोना ओमफ्राय माने नायजोबबोनो सोलाबाखैब्लाबो एसेबाबो बिथांमोनखौनो नायनानै फैबाय ओमफ्रायो रेडि जानोसै र' संनाया साम'खौ रुखांना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय माने थावखौ होना हरबाय एसे ओमफ्राय एवस्रोनानै लाखानोसै ओमफ्राय लोगोसे नै जारिखौबो हाफ्लेना लाबाय एसे हाफ्लेदबनानै साम' ओंख्रि मोननोबो जि टाइम नांगौहाय लोगोफोर बिराद गोबाव संबासो माने साम'फोरखौ जाजायो आरो नङाबा गोथां माने जानो बोरैबा मोनोना खायसे बुंलायो आरो माने बुग्रा जायो ओरै होननानै ओमफ्राय नोंमारगौबो खोमा ओमफ्राय नै दायो आङो रुग्रोनानै लानानै मोजां एवनानै लाखाबाय ओमफ्राय रं एसे होना हरनोसै ओमफ्राय नैयाव सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु फिसा देना लाबाय आङो ओमफ्राय माने मस्ला मस्लि जेबो होलाया लोगोफोर खारदैसो नालाय बेबादिनो जारिखौबो होना हरखाबाय आङो लोगोफोर ओमफ्राय नै खारैखौबो एसे होना हरनोसै बांद्राय गोबाबबो होआ आं माने खारदैखौ ओरैनो एसेल' होगोन बांद्राय गोबाबबो नंखाया ओंखायनो माने बुरजाबाबो गोबाब नङा आरोना खारदैया लोगोफोर साम' ओंख्रिया मोनगोना मोनाखै लोगोफोर एसे नायनोसै र' वाव खायमा जालायबाय नै लोगोफोर जारि ओंख्रिया जारिजों साम' मोदोमलायबाय लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो साम' मोनजानोसै आङो लोगोफोर नै जाथाराखैमोन आरो गोबावसैमोन जायैया गोजा नुलायबाय नै लोगोफोर खारदैयाबा बाबखो ना माखो एसे साखिना नायनोसै र' मोनबायबोहाय बिराद गोबाव संबाय ओंख्रिया संख्रिया नांगोना नाङाखै साखिना नायनोसै लोगोफोर ओमफ्राय माने बोराया ससपेनावहाय माबा जगावहाय माने ओंख्रिखौ हायगासिनो दं आरो आइनो जाबानो जोहैनो आरो बिहाव बिखुनजोनो मानो होनबाथाय माने साम' मोनजाथाराखै हिसाबै ओंखायनो माने गरनै जाथोसै ओरै होननानै बोराय बुरै मानसि ओंखायनो हैनो नागिरदो बोराया ओमफ्राय साखिना नायनोसै र' लोगोफोर बरिया संख्रि खारदै मजा जाखादो लोगोफोर जि टेस्टि जाखादों ना बरिया जाखादों लोगोफोर रस जागोनहाय इखिनियानो मेजेरजोबदोहाय जारिया